बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै आथिखालाव बिटिआर ओनसोलाव थानाय बारग' एनडिएपि आरो बर' लाइमोनफोरखौ पुलिस पेरामिलिटारि बायदिनि साख्रियाव थिसननांगौनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नाथाय बे समाव खौरां मोननो हादोंदि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोराबो बिटिआरनि बायजोनि बर' लाइमोनफोरखौ प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनांगौ होननानै बिटिआर सरकारनिसिम दाबि खालामनाय। बेजों लोगोसेनो बिटिआरनि बायजोनि बर'फोरा दाबि खालामबावोदि एनडिएबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो मावथिफोरखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ आरो बिटिआरनि सिमाखौ थाबैनो बारायनांगौ होननानै। मख'नो गोनांदि बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिएपि बिथांमोनाबो गावसोरनि थांनानै थानायखौ लानानै खुद्रिखांना भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम बे दाबिखौ दैखांदों। बेजों लोगोसेनो आरोबाव बारग' एनडिएबि मावथिफोरनि केसफोरखौ थाबैनो फोजोबना होनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि खालामदों बारग' एनडिएबिनि मावथि बिथांमोना। दानिया गुबुन नैथि खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगाङावसो खौरां मोननो हादोंमोन जे चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि बेन्दोंआव थानाय लाइमुथि ओनसोलनि निज्रागुरि गामिनि थागिबि निपेन बसुमतारीनि असे फिसाज्ला एलसन बसुमतारी, अदेबानि बर' हारिनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारग्रा बारग' एनडिएबि एस ग्रुपनि सासे सोद्रोमाया बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो गावनि न' फारसे फैफिननो हायाखै म्यानमार हादरावनो थाबोदों होननानै मिन्थिनो मोन्दोंमोन। बे खौरांनि सायावनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारीया मैया खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि जे जायगायाव बिथांमोना थादोंमोन बे जायगायाव बिथांमोना जेरैबायदि बड'लेण्ड रायजोआव माइ आबाद, मैगं आबाद मावनानै गोजोनै रायजो जायो, बेबायदियैनो बारग' एनडिएबिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो माइ आबाद मावनानै, मैगं आबाद मावनानै सान्थियै दंमोन होनना फोरमायो। नाथाय बिनि गेजेरावनो माखासे गथ'फोरा आफादनिफ्राय खारनानै गाव गावनो लामा आन्दायनानै थादों आरो बेनिनो सासे गथ' जायखौ जों खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों, एलसन बसुमतारी, बिथाङा म्यानमार हादराव थाबोदों। बिथांनि थाबोनायखौ जेबो मोनथिनो हायाखैमोन होननानै बिथां इएम रनजित बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थाबोनाय एनडिएबिनि बे सोद्रोमाया आफादनिफ्राय खारबायमोन आरो खारनाय हिसाबै एनडिएबिनि बे सोद्रोमाखौ आफादनिफ्राय बोखारनाय जाबायमोन होननानैबो फोरमायो। नाथाय बेबायदि थाबोनानै एनडिएबिआ थाबोदों होननानै बुङोब्ला बियो गनायथाव नङा आरो बिखौ दायथ'बो लानो हाया होननानै बिथाङा फोरमायो। बिनि गेजेरजोंनो आरोबाव बिथाङा फोरमायबावोदि बावैसो गेजेर समाव बिटिआर एकर्ड जानायनि 6 दाननि उनाव नखरनि सोद्रोमाफोरा बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोननो हादोंमोन। नाथाय मोनथिनो मोननायाव बियो ड्राग्स बाहायनानै हजों जायगायावनो बेरायलाबायनानै थानायखौ मोनथिनो मोन्दों। बेखौ नखरनि सोद्रोमाफोरानो फोरमायदों आरो बे बाथ्राया सैथो होननानै बिथाङा रोखा फोरमायबावो। मख'नो गोनांदि थाबोनाय एनडिएबिनि बे सोद्रोमाया थारै ड्राग्स जानानैसो फैनो हायाखै ना लामा आन्दायनानै फैनो हायाखै ना गोसो जानानैसो फैनो हायाखै बिनि सायाव बुंनांगौ जेबो गैया होननानैबो बिथाङा बुंबावो। नाथाय गुबुन फारसे बिथाङा बुंबावोदि एनडिएबिनि थाबोनाय बे सोद्रोमाखौ लाबोफिननो थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया आइबिनि थ्रुयै लाबोनो राहा लादोंमोन। नाथाय गेजेर समाव म्यानमारनि पलिटिकेल सिनारिया मोजां नङै जानायाव इन्डियानिफ्राय बेवहाय मानसि थांनाया गोरलै जायाखैमोन। अदेबानि आइबिनि मानसियाबो थांनो उसुबिदा जादोंमोन। आरो बेबो मोनसे महामारी कर'ना भाइरासनि जाउनाव मोनसे हादरनिफ्राय गुबुन मोनसे हादराव थांनो मोननायाबो बन्द जानानै दङ। बेनि थाखायनो थांनो हायाखै होननानै बिथाङा रोखायै फोरमायबावो। आरोबाव बिथाङा फोरमायना होबावदोंदि बिटिआरनिफ्राय एबा इएमबिआर फेरेंगा बिथाङानो गावनो दायथ' लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बुंनाय बायदिनो नखरनि फेमिलिखौ लामा होदोंमोन बे गथ'खौ लायफिननो नांगौ होननानै। नाथाय थासारियानो थिनासै होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों रोखायै फोरमायना होबावो।
दानिया थामथि खौराङाव फैबावदो। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै तामुलपुराव लुफुंनो गोनां सावस्रि फरायसालिमा आरो सावस्रि फरायसालिनि अन्थाइ खाम्फाखौ मैया गायसंनानै होबाय मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारिखौ मैया मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गुवाहाटी श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्राय अनलाइननि गेजेरजों बेखेवजेननानै होदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देब बिथांनि सामलायनायाव बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, दावबायसा बर', नीलुत स्वर्गियारी, इएम विल्सन हांसदा आरो गोबां बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि बिथांमोना। बेजों लोगोसेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों। दानिया ब्रैथि खौराङाव फैबावदो। मैया 25 जुलाइ अदेबानि रबिबार मैयानि सानखालि सराइबिलाव मोनसे बिजेपि दोलोनि मेल जानानै थाङो। बे मेलनि गेजेरजों बिजेपि दोलोनि गुबुन गुबुन मावनो गोनां हाबाफारिफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जानानै थाङो आरो बे मेलनि गेजेरजों बिथांमोना सावरायनाय जायोदि जेराव आसाम बिधानसभा बिसायख'थि जोबनानै थांनायनि उनावबो आसामाव फिन माखासे बियाबफोराव बिसायख'थि जानो थांफिनगासिनो दङ, बेखौ लानानैबो गुवारै सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 29 नं गसाइगाव बियाबनि बिपिएफ दोलोनिफ्राय देरहासार जालांनो हानाय बिथां एमएलए माजेन्द्र नार्जारिया अबथिरायै रुंसारि जालांदोंमोन, जायनि जाउनाव दा 29 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव गोदानै उफ्रा बिसायख'थि जानो थांफिनगासिनो दङ। बे उफ्रा बिसायख'थिखौ लानानैनो मैया इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजेपि दोलोनो टिकेट होयोब्ला देरहानायनि गोहोमा गोबांसिन होनना बुंथियो बिथां उइलियाम नार्जारिया। आरो फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव 29 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि फसंनो थाखाय रायजो बिजेपि दोलोनिसिम क'क्राझार जिल्ला कमिटि बिजेपि दोलोनिफ्राय गांसे गोसोखांलाइ गथायनाय जागोन होनना बुंनायजों लोगोसेनो दाबि खालामनायबो जागोन होननानै बिथांमोना बुंथिबावो। गुबुन फारसेथिं बे मेलनि गेजेरजों बिथांमोना मोनथिहोबावनाय बायदिब्ला गासै 100निबो बारा सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायदों। दानिया बाथि खौराङाव फैबावदो। उदालगुरि जिल्लानि अरां पुलिसआ गोबां ओनसोलफोराव अपारेसन खालामनानै गंथाम खावनाय मटर साइकेल लोगोसे सासे सुबुंखौ खानो हादों। अरां पुलिसआ मोनथिहोनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो अरांनि खाथि खाला ओनसोलफोरनिफ्राय सम सम जाबाय थानाय बाइक सिखावआ पुलिस आरो रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै दुंहाव थासारि सोमजिहोबाय थाबोदों आरो दा उदालगुरि जिल्लानि मस्ट वान्टेड होननानै मोनथिजानाय बाबलु सिखावखौ खानो हानायनि उनावनो बाइक खावनायनि गासै जाथायफोरा सोराङाव फैनो हादों होननानै पुलिसआ फोरमायदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।